खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां भेरगावआव लाथा एम्फौ फिग्राफोरनो 10,000 रां अनसुंथाइ रानदों। उदालगुरि जिल्लानि भेरगावआव थानाय सेरिकालचार बिफानाव बिटिआरनि इएम दावबायसा बड'आ गावनि बिफानारि फुन्जिनिफ्राय एम्फौ फिग्रा सुबुंफोरनो साफायाव 10,000 रांनि अनसुंथाइ होदों। बे 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारियाव सेरिकालचार बिफाननि डिरेक्टर CHD जगेश्वर देउरी, इउपिपिएलनि भेरगाव जिल्ला आफादनि आफादगिरि निर्मल बर', गाहाय नेहाथारि एन्थनी बसुमतारी, जोहोलाव बर', देरहासार बर', बिनोद बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो बेनेफिसियारिफोरा बाहागो लायो।